खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गारि मटर सालायग्राफोरनि थाखाय एबा बायग्राफोरनि थाखाय गाज्रि खौरां मोननाय बादिब्ला आसाम सरकारा गारि मटरनि खाजोनानि बेसेनखौ बारायनानै होबाय। खौरां मोननाय बादिब्ला 3 लाख बेसेननि साखा खबब्रै गारिनि थाखाय खाजोनाया जागोन 4.5 जौखोन्दो, 3 लाखनिफ्राय 10 लाख गारिनि खाजोनाया जागोन 7 जौखोन्दो, 10 लाख आरो 20 लाख बेसेननि गारिनि थाखाय खाजोनाया जागोन 10 जौखोन्दो, 20 लाखनि गोजौ बेसेननि गारिनि थाखाय 4 जौखोन्दो खाजोना होनांसिगोन। गुबुन फारसे 1 लाख बेसेननि साखा खबनै गारिनि खाजोनानि बेसेना जागोन 6 जौखोन्दो, 1 लाख आरो 3 लाख साखा खबनै गारिनि खाजोनानि बेसेना जागोन 8 जौखोन्दो आरो 3 लाख बेसेननि साखा खबनै गारिनि खाजोनानि बेसेना जागोन 9 जौखोन्दो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया बृहस्पतिबारखालि महाराष्ट्रनि रिगाद जिल्लायाव हा गिसिखानानै गोबां सुबुंफ्रा जिउ गोमादों। महाराष्ट्रनि लेङाइ गाहाय मन्थ्रि मानव गेदेर देवेन्द्र फडणवीस बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे हा गिसिखानाय जाथायाव गासै 10 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो 21 सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला थाद'रोङै जुब-जुब अखा हानायनि जाउनाव बे हा गिसिखानाय जाथाया जादों आरो दासिमाव रैखाथि हान्जाफोरा जखम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मणिपुर रायजोआव जानाय जाथाय भाइरेल भिडिअखौ गोबाङानो नुबाय जानो हागौ। मख'नो गोनांदि मणिपुराव सानै आइजोखौ लांथिया खालामनानै हानजा सुरनाय आरो जिनाहारि खालामनाय जाथायनि सासे गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। बे मुगैथाव आरो लाजिथावना जाथायनि गुबै दायनिगिरि 32 बोसोर बैसोनि हुइराम हेर'दास मेहतेखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लावदु सिंहखौ होखारनांगौनि दाबिजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसुनि धरना हाबाफारि लादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लावदु सिंह बिथांखौ होखारनांगौनि दाबिजों एबसुआ बिथांनि मावखुलि खथानि दरजाखौ ताला मारिबाय। लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लासिम बिथांखौ बोखारनानै गोदानै भाइस चेन्सेलर थिसननाय जाया अब्लासिम मावखुलिनि दरजाखौ खेवनाय जानाय नङा होनना फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनिफ्राय बाहागो लायै फारियै लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि आरो गाहाय नेहाथारि फनेन्द्र बसुमतारी बिथांमोनहा। द'थि रादाबाव दं गोसो गुदुं फंबाय बिनानावमोननि थाखाय मोजां खौरां। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो दतमा दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादजों जथायै 22 जुलाइनिफ्राय 29 जुलाइ इं 2023 सिम 7 साननि थाखाय दोरोङारि मोसानाय आरो दाममु दामनायनि थाखाय मावबादा खुंनो थि खालामदों। बेखायनो जायफोर गोसो गुदुं बिथांमोनहा बे मावबादा खुंनाय हाबाफारियाव बेसेन नाङालासिनो बाहागो लाफैनो हागोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।